So hello logoफोर good morning to you logoफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर बे भिडिअआ जोबोद भाइरेल जागासिनो आरोना लोगोफोर नैबे थाम्बनेलाव होनाय हिनजावा माने बांगाल हौवाजों दोखो दोखो जानाय आरोना नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ सोरबा नुवाखै जानो हागौ बेखायनो नोंथांमोननि थाखाय माने भिडिअ बानायनाय जाबाय आरोना लोगोफोर बहुत लाजिसै लोगोफोर जोंनि बर' हारिनि बर' हिनजावफोरा माने बेफोरबायदि नङा एसेबां माने बुरै बैसोआव माने एसेबां बैसो जानाय बेफोरबायदि बैसोआवनो बेफोरबायदि माने मान सनमान गैयि खामानिखौ मावोबा नङा दा बेथ' माने बांगाल हौवानोसो फानदों आरोना फानाखैबा मानो बेफोरबायदि माने खेबखुमा जालायनाय जाखो नङा लोगोफोर इसिबां लाजिसिंसिं आं जोबोद लाजिनाय मोनदों आरोना नोंथांमोना मा सानो लोगोफोर कमेन्ट खालाम लोगोफोर नैबे सासेखौथ' माने खेबखुमानानै नुबाय नङा बै माखासे मानसिफोरा माखासे हिनजावफोर जे जायहा माने खालामखुमागासिनो दङ फानखुमागासिनो दङ बिसोरबायदिखौ माने मा होनबावनो ना जोङो बिसोरखौथ' नुला नङा बेसेबां माने बेफोरबायदि माने दंबावो बेखौ साननानै नाय लोगोफोर सासेखौल' जोङो नुबाय नङा बै माखासेफोरा नङा बेसेबां माने फानगासिनो बेसेबां लाजिसिंसिं जोंनि बर' हारियाव जोबोद रागा जोङो आरोना दुखु मोनो लोगोफोर बेफोरबायदि माने बुरै बैसो बेफोरबायदि बैसो जानाय एफा बैसो जानानैबो बेफोरबायदि बेब'हार नङा बे बांगाल हौवानो फाननानै मा बेसेबां मोनगोन नङा लाजिसिंसिं लोगोफोर इसिबां जोंनि बर' हारिनि मान सनमानखौ जाबाय बे हिनजावा नङा लाजिसिंसिं आरोना जोबोद लाजिनाय मोनो आरोना बेफोरबायदिखौ लोगोफोर इसिबां माने बैसो जानानैबो बेफोरबायदि खामानिखौ मावनाय साला बे बांगालफोरा मानो बेफोरबायदि जोंनि बर' हिनजावफोरखौल' माने एफा लब खालामो नङा लोगोफोर बिसोर बेबायदि मानसिफोरखौ मोनबा साला दोखो होनांगौ नङा लोगोफोर बेबायदि हिनजावफोरखौ साला जोबोद रागा जोङो आरोना लोगोफोर जोंनि बर' हिनजावफोरा बेफोरबायदि बांगाल हौवा बिहारि हौवा बेफोरबायदिनो फानगासिनो दङ नङा लोगोफोर जों नुवासै आरोना जों मिथियासै दा बेनोसै आरोना भाइराला लोगोफोर दानि समनि भाइराला इसिबां लाजिसिंसिं जोंनि बर' हारिखौ फाननाय जायो आरोना बेयो मोनसे जों सोलायनांगौ लोगोफोर जों बर' हारि जानानै जों एखे थैनि मानसिफोर नङा लोगोफोर बेखायनो आंबो जोबोद लाजिनायजों माने रागा जोंनानै भिडिअखौ बानायनाय जादों आरोना लोगोफोर नोंथांमोना मा सानो लोगोफोर कमेन्ट खालाम लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर बेफोरबायदि हिनजावफोरखौ माने मोननांगौ बा माबायदि खालामनांगौ आंनिबाथ' दोखो बुनानै आथिं आखाइ बुफायना दोननांगौ आरोना आंनिफ्राय बेनो आरोना लोगोफोर बेफोरबायदि माने बैसो जानाय हिनजावफोरानो बेफोरबायदि खालामोबा बै उन्दै गथ' हिनजावफोरा माने 19-20नि मानसिफोरा मा जाबावगोन नङा बेफोरबो सोलोंगोन बिसोरबो सोलोंगोन आरोना आरो सोलोंगासिनोबो बिसोरबो माने फानग्लुंगासिनो आरोना गावनि देहा सोलेरफोरखौ जोंनि ओनसोलफ्रावबो बुहुद बेफोरबायदि जाखोमागासिनो दङ जोंसो मिथिया आरोना लोगोफोर आरो नोंथांमोनाबो मिथिया जानो हागौ लोगोफोर नोंथांमोनाबो रागा जोंनो जानो हागौ लोगोफोर जोबोद दुखुनि बाथ्राया बेनो जे जोंनि उन्दै गथ'फोरा माने सोलोंगासिनो दं आरोना बेफोरबायदि बेब'हारखौ दानिफ्रायनो उन्दै गथ'फ्रा ओरै ब्रुं सेंग्राफोरजों बाइक गाखोनाय नै बेफोरबायदिजों माने सोलोंलांगासिनो दं आरोना थाङै थुङै बिसोरबो बेबायदिनो माने गावनि देहा सोलेरखौ फानग्लुंग्रा जागोन आरोना बेसेबां लाजिसिंसिं लोगोफोर बेसेबां दुखुनांथाव जोंनि फिसाफ्राबो बेफोरबायदि जाहैगोन आरोना बेफोरबायदि जाबाय थायोबा दानो कन्ट्रल खालामाबा लोगोफोर बेखायनो जोङो माने बेफोरबायदिखौ कन्ट्रल खालामनो थाखाय माने जोङो राहा लानांसिगौ जोङो बिटिआर सरकारखौ माने खावलायनांसिगौ आरोना आं बिटिआर सरकारखौ खावलायहरो आरोना बेखायनो लोगोफोर इसिबां लाजिसिंसिं जोंनि उन्दै गथ'फ्रा मा जाबावनांगौ लोगोफोर जोंनि फिसौफ्राबो बेफोरबायदिनो जागोन नामा सानलायलांसै आरोना आरो जाहैगोनबो बेफोरबायदिखौ कन्ट्रल खालामाबा दानो इसिबां लाजिसिंसिं इसिबां दुखुनांथाव बिमा बिफाफ्रा मा साननांगौ नङा गावनि फिसाफोरखौ बेफोरबायदि जायोबा इसिबां लाजिसिंसिं बिसोरबायदियानो बेफोरबायदि बैसो जानायानो बेफोरबायदि फोरोंलाङोबा
थ' बै गथ'फोराबोथ' जाखागोन गावनि देहा सोलेरखौ फानखागोन हारसा बांगाल नङा हारसा बांगालफोरनो थ' बेफोरबायदिनो आरोना दानिफ्रायनो माने गोबां बेफोरबायदिनो उन्दै गथ'फोरखौ माने 19-20 मानसिफोरखौ 19-20 बोसोरनि मानसिफोरखौ माने भाइराल गावनि देहा सोलेरफोरखौ माने इउटुब फेसबुकआव फाननाय बेफोरबायदि आरोना भाइराल जानाय माने गावनि देहा सोलेरखौ फाननाय नंगौना नङा लोगोफोर थ' बेनो आरोना नोंथांमोना कामेन्ट खालाम लोगोफोर नोंथांमोना कामेन्ट खालामबासो आंबो मिथिगोन लोगोफोर नंगौना नङा थ' नैबे हिन्जावा माने इसिबां माने खेबखुमा जानाय बांगाल हौवानो फाननाय बा बांगाल हौवाजों जाग्लिनाय लोगोफोर थ' इसिबां दुखुनांथाव रागा जोंथाव लोगोफोर थिखिनायाव दावखोयो आरोना थ' लोगोफोर नोंथांमोना मा सानदों लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर आंखौबो सापर्ट खालाम आरोना लोगोफोर नोंथांमोननि थाखाय बेफोरबायदि भिडिअ लाबोबाय थानो हानाय बायदि थेंक इउ स' माच लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय